के नायनो रोमादोंमोन जय बोराइ बाथौनि ओंखामखौ मोजां जायाखै खोमा दा खनसेबाव दे जय बोराइ बाथौनि ए मा जागोन बिदिबो खनसे आखाइ खबनायाव दङ रायजोफोर बिथांमोन थाखाय गासिबो चलो काउंटडाउन शुरू करके ओके এটাই কথা কওঁ যেটো মই বড়োটো গামে বড়ো लेकिन এটা সকলো জনগোষ্ঠী গীত শুনিবলৈ পাব আপোনালোকে ওকে আৰু ফুকন বড়ো য'ত থাকিব তাতে সকলো জনগোষ্ঠী গীত শুনিবলৈ পাব ওকে বড়ো অসমীয়া নেপালী মিচিং কাৰ্বি হাজং আদিবাসী বহুত কিবা কিবি মই চাবলৈ এখন ওকে চলো আমাৰ ৰাইজসকলে বহুত কষ্ট কৰিছে বেনি তাৰে যেন ৰাইজ নথমনে যেন মহাবিয় হৈগো দিন ধৰা আপোনালোকে सारि लाखसो मानसि दंलै दासान्दि दिनैनि दिनाव 4 लाखसो मानसि दं होनदों बेलाय जाबायना तो गाइस नै जोंना फांसनखौ नायनानै दिनै लास्ट मोनना फांसना जोब्बाय मानसि माखायाबो खालि जाजोब्बाय रावबो गैला दायाव दसे जिरायना दंफैयो माने हरनि 2:30 जाबाय दिनै सोरांलांनो हागौ इयाव फांसना जोब्बाय दिनै रुपहिनिया बाथौ फुजानि फांसना लास्ट मोनखौ फैदोंमोन नोंसोरथ' नुखाबायानो तो इसानि दखानाव जना दंफैयो दसे इनि मानसिफोर दंसोगारो ए सब दखान माखाया बन्द जाजोबनो हमबायानो 2:30 जाबाय दे हरनि 2:30 जाबाय हरनि 2:30 जाबाबो नै दा मानसियानो दंबाय दं एसे तो जियानो जादोला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जानोसै आङो